हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायबाय नै नोंथांमोननि गेजेराव आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि भिडिअआनो जादों संफ्रेम जानो नागिरदों जोङो संफ्रेम खाजि स' नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि संफ्रेम खाजि जानायखौ आंना लोगोफोरा संफ्रेम जाग्राफोरा औ जा संफ्रेम खायनोसै सानैबो एखे ना लोगोफोर सानैबो बिब' बिनानाव जि एखेथार सिनायलायनो हाया आङो नुबाय थाबाबो जोंहानि न' खाथिनि जोंहा बाबुजों गेलेनो फैबाय थायो राजाजों जों दा जाखांबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय होना बाय बाय